बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलापथार हालामनि सिलाबालि गामियाव दंफैयो बे सिलाबालि गामियाव थांनाय 2026 मायथाइनि जिथुनाखि निट आनजादाव बे रुहिनि बसुमतारीनि आंगो फिसाज्ला सुशांकर बसुमतारीया निट आनजादाव पास खालामदोंमोन आरो पास खालामनानै बिथाङा दा न'आव दङ आरो बिथांनि जिथुनाखि न'खरनि जिथुनाखि हालोद बे न'खरनि हालोदा खोब गोरिब बेखौ जों बुंनांगोन बिथांमोनजों आं बे समाव दान्दिसे मोगा मोगि लानो सानदों आरो बेयाव गामिनि माखासे जुब हंगनि दैदेनगिरि बिथांमोनाबो दंफैयो आं बिथांमोननिफ्राय आं मिथिनो नाजागोन आरो फरायसाजों आङो मोगा मोगि बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जिथुनाखि बिथाङा माबायदि फरायदोंमोन आरो जिथुनाखि बिथाङा माबायदि बिथाङा नाजाबोबाय थादोंमोन जिथुनाखि उन्दै समनिफ्रायनो बिथाङा माबायदि फरायबोदोंमोन आं बिनि सायाव एसे मोनथिनो नाजागोन आरो बेवहाय नुनो मोनदों जिथुनाखि न'खरनि हालोद बे न'खरनि हालोदखौ बुंनांगोन आं मोनथिनाय बायदिब्ला जिथुनाखि बिथांनि न'खरनि जिथुनाखि गारजेन बा बिमा बिफाया खोब हाजिरा मावनानै न'खर जिउ खुङो जायनि थाखाय मोनसे बेखौ बुंनो हायो मानो होनोब्ला जोङो MBBS फरायनो थाखायबो गोबां रां रुफानिबो गोनांथि जायो खिन्थु रां रुफा गोनांथि जाब्लाबो खिन्थु नाजानाय थायोब्ला बेबो जाफुंसार जाहैनो हायो नाथाय MBBS फरायनो थाखाय गोबां रां रुफानि गोनांथि जायो आरो रां रुफा गैयाब्ला जिथुनाखि सोलोंथाइ लानायाव गोबां मोनसे खस्थ' जों मोगा मोगि जानो गोनां जागोन आं बे समाव फंबाया दङ आं फंबायनिफ्राय मिथिनो नाजागोन सुशांकर बसुमतारी फंबायनिफ्राय मिथिनो नाजागोन जिथुनाखि माबायदि फरायदोंमोन नोङो बिदिनो मिनिमाम 6 to 7 आवार्स फरायनाय जथन खालामदोंमोन दैलि बेसेबां रेंक लानानै पास खालामगोन अल इण्डिया रेंकआ जाबाय 1,59,422 ओमफ्राय ST केटेगरि रेंकआ जाबाय 2,579 बेसेबां मार्क मोनखो नोङो 454 लानानै बिथाङा पास खालामनो हादोंमोन बिथाङा बुंखाबाय अल इण्डिया रेंकआव माबायदि बिथाङा रेंक लाना पास खालामदों बेहा बुंबाय आरो जिथुनाखि दा बे MBBS खौनो खालामगोन ना MBBS aiming for MBBS जिथुनाखि दा नोंसोर ओनसोल बा गामियावनो नोङो दा गिबि जिथुनाखि MBBS फरायनो थांगासिनो दं नङा होमबा निट पास खालामनानै दा बेवहाय माबायदि गोजोननाय मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो न'खरनिफ्राय माबायदि हेल्प दंमोन मा बाबाया फुल सापर्टिभमोन बेनो आरो ओमफ्राय फेमिलि मेम्बार्सफोराबो बेहाय न'खरनि सोद्रोमाफोर दङ न'खरनि गार्जेनफोर दङ बुंनो गोनां जागोन बिथाङा बर' बुंनो हायाबाबो आं आसामिसनि बिथांबाय सोंनो नाजागोन मानो होनोबा बिथाङा सुनुवालमोन दा बर'जों जुलि जानानै बर' जाहैबाय কেনেকা লৰাই যেনিবা পাছ কৰিলে অনুভৱ কেনেকা ভালে লাগিছে মোৰ এনেকে পাব বুলি ভাবিছিলো কিন্তু সিমানটো আমি যে নোৱাৰো হেৰি কৰিব কাৰণে তথাপি লৰাই চেষ্টা কৰিছে যে পাৰিলে বুলি বহুত ভাল লাগিছে আৰু গাৰ্জেন হিচাপে কেনেকা কষ্ট কৰিছিলে ল'ৰাৰ কাৰণে গাৰ্জেন হিচাপে মানে যিখিনি কৰিব লগা আছে কৰিছো আৰু তেনেকে মানে তাৰ পঢ়াৰ ক্ষেত্ৰত আমি নিজে মানে হেৰি নকৰি হলেও তাক দিছো আৰু তেনেকুৱা ঘৰৰ আমি দেখিবলৈ অৱস্থাটো দেখিছো যেনিবা হাজিৰা কৰি খাই বুলি শুনিছো MBBS পঢ়িবৰ কাৰণে বহুত পইচা লাগিব আমাৰ নেতা আছে চৰকাৰ আছে বা প্ৰশাসনে কি জনাব তেনেকে অলপ সহায় পালে ভাল আছিলে বুলি ভাবিছো এনেকা মানে কোনোবাই যদি দিয়ে আৰু হয় नोंगौ मानो बेखौ बुंनांगोन बिथांनि जिथुनाखि न'खर बे न'खरा हाजिरा मुजिरा मावनानै सोलिगासिनो दङ बिथांमोना लुगैजादोंदि MBBS फरायनायाव गोबां रां रुफानि गोनांथि जायो नालाय जा हायो जुदि सरकार बा प्रखाखन बा जिल्ला खुंथाइफोरनिफ्राय जा हायो जुदि अनसुंथाइफोर मोनोब्ला आरो BKWAC दङ बे BKWAC फोरनिफ्रायबो अनसुंथाइ मोनोब्ला बिथांमोना गावनि गथ'खौ जिथुनाखि MBBS फरायहोनायाव बिथांमोना खोब मोनसे मा होनो हेल्प जागोन बा सहाय जागोन होननानै बेखौ जों बुंनो थांगोन आरो बेवहाय गामिनि दैदेनगिरिफोर दङ आरो सिलापथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि दङ बिथांनिफ्राय एसे मिथिनो नाजागोन बे समाव मा बुंगोन नोंथाङा गिबियावनो बड' लाइभ बेखौ बरायग्रोबाय आरो खोब गोजोननाय मोनदों सिलाबालि गामिनि गेजेरावनो जोंनि सासे निट पास जादों आंनि आदानि फिसाला जोंनिनो जाथि खुरमा बिथां आदैया सुशांक बसुमतारी बिथाङा खोब गोरिब न'खरनि जाहा मानो होनोब्ला गोरिब न'खरनि माने बिथांनि न'खरा दिन हाजिरा मावालासिनो बिथांनि न'खरखौ सोलिनो हाया जोंनाव दा जों मिथियो
बा जों गासिबो बर' रायजोआनो मिथियो 2022 मायथाइनि जिहेतु सुक्ति जाबाय जोंनि बाहेरावबो बिटिआरनि अनगा जोंनि बाहेरावबो BKWAC दं बिथांमोना जाहाथे बिथांनि फरायनायाव बिथांनि जा खरस बरस जायो बेखौ जाहाथे बिथांमोना एसे नायना होयो मानो होनोब्ला बिथांमोना खोब गोरिब न'खरनि दिन हाजिरा मावालासिनो सोलिनो हाया आरो बाव जोंनाव दुलाराय बर' फरायसा आफाद माहारियारि आफाद दङ बिथांमोना मा राहायै बिथां फंबायखौ बा बिथां आदैखौ माबायदि राहायै बिथांमोना फरायनायाव बिथांनि टारगेटआ MBBS जानायनि बिथांनो आं सोंदों आं सिलाबोथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बारग' नेहाथारि जानानै बिथांनो आं सोंदों बिथांनो सुलाद लादों आं मैयानिफ्रायनो सुलाद लाबाय दं नाथाय मैयानि सानसिम बिथाङा आंनो जेबो बुङाखैमोन जिहेतुके बिथाङा आंनि न'खरनिनो जायो बिथाङा खुला खुलि बुंनो हायाखैमोन खिन्थु दिनै बुंनो हादों बिथांनि टारगेटआ MBBS जानायनि बेनिखायनो आं जोंनि दल संगठन माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' साहित्य सभा दुलाराय आइजो अनसाय आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद बिथांनो जिहेतुनाखि जोङो 2022 मायथाइयावहाय जिहेतु बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनो एसेब्लाबो जोंनि इन्टारिम काउन्सिल दं इलेक्सन जायाब्लाबो बिथांमोना जाहाथे बिथांनो एसे एनै हेल्प खालामो बेखौनो आं खावलायगोन आरो सिलाबालि गामिनि जानानै आं बाखिन्दा गामियारि जानानै बेखौनो खावलायगोन जे बिथांनो फरायनायाव जाहाथे बिथांमोना माबा मोनसे हेल्प खालामनो हायो नामा हेल्प खालामनो हानायल' नङा बिथांनो जों हेल्प खालामथारनांगोन मानो होनोब्ला बिसोरनो जोंनि रिसर्स पार्सन जागोन बिसोरनो जोंनि सुबुंधोन जागोन बिथांमोनखौ जोङो एसे हेल्प खालामनो हायोब्ला जोङो खोब बे न'खराबो आरो बिथांनि सिमाआबो सुसांक बसुमतारियाबो आरो बिथांनि न'खराबो बै टारगेटसिम सहैनो हानाय खेमथा मोनगोन हेल्प खालामब्ला नंगौ बिथाङा जाहैबाय सिलाबथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि अनसुला बसुमतारि बिथाङा फोरमायदों नंगौ थारैनो न'खरनि जिथुनाखि हालोद बे न'खरनि हालोदखौ नायोबा खोब बेबायदिनो बुंनो गोनां मानो होनोब्ला दहायनो बुंखादों मोनसे बा सासे नोङो MBBS जानो थाङोब्ला गोबां माने बोसोर बा गाहामसिम मोनसे फरायनांगौ जायो जायनि थाखाय गोबां रां रुफानि गोनांथि जायो बेनिखायनो काउन्सिल बा जोंनि जिल्ला खुंथाइ बा BKWAC बा जोंनि सरखारखौ बिथांमोना खावलायदों जाहाथे जा हायो अनसुंथाइ होनानै बिथांनि फरायनायाव हेल्प खालामनो थाखाय बे समाव आङो बर' लाइभ आरो असम लाइभ 24 नि जानानै खौरांगिरि बिनाराम बसुमतारि धेमाजि जिल्लानिफ्राय गोजोन्थों।